सेफान्जों फंबाय मा बुंदों? जों मिथियो नोंथांमोनाबो मिथिगौ निस्सय थांनाय बोसोरावबो जितु बेखौ खुंदोंमोन दा देग्लाय नैथि बोसोरनि देग्लायखौ खुंनाय जादों। बेनि सोमोन्दै मा बुंनो होनना बुङोब्ला निस्सय दिनै जितु गार्जेनफोरा गेजेराव जितु मोनसे इन्टारेस्ट जों नुदों स' आं बेखौनो बांसिन नोजोर होदों बे फरायसाफोरल' नङा आथिखालनि मुगायाव कम्पिटिटिभ जितु जानांगौ बे कम्पिटिसननि बा कम्पिटिटिभ मोनसे माइन्डसेटखौ बिल्ड खालामनांगौ बे बाथ्राखौ गार्जेनफोराबो खोब इन्टारेस्ट होदों बिसोर आरो मानो होनो बेखौ निस्सय मिथिखायो दानि आथिखालनि मुगायाव माबा मोनसे जुदि मोननांगौब्ला मोनसे कम्पिटिसना सोलिखायो बेखौ उन्दैनिफ्रायनो सोना होनांगौ गथ'फोरनि माइन्डआ कम्पिटिटिभ गोसोखौ बे बाथ्राखौ गार्जेनफोराबो दिनै रोखा जादों आरो ओंखायनो बिथांमोना जों खायसेथ' गोबां गोजाननिफ्राय फैयो गामि खननिफ्राय फैदों बे टंला कलेजसिम बिथांमोना खस्थ' खालामनानै न'खरफोराव नानानै फैयो फैनानै बेवहाय मोजां नाङो बिथांमोना गावनि गावसोरनि गथ'फोर इयुनाव माबा मोनसे बिदिनो मोजां जाजानाय एसे लुबैदों बेबायदिनो बिथांमोना खोब मोजाङै बाहागो लादों आरो बेफोर कभारसनखौ होदों मा क्लास फैदों बेयाव जोंहा क्लास 4 आरो 5 क्लासनि थाखाय क्लास 4आव 113 क्लास 5आव 136 गासै 149 स्टुडेन्टफोरा 249 बेवहाय पार्टिसिपेट खालामदों। मोननै थाखोनिबो कुइसनफोरा एखे नामा? मोननै थाखोनि कुइसनफोरखौथ' एखे जानाय नङा मानोना क्लास 4नि जितु साबजेक्ट एकाडेमिक जितु साबजेक्ट दङ स्कुलाव जा फोरोङो बे फराफारिनिफ्राय दानाय जायो बेजों लोगोसे जिकेखौ होफानाय जादों ओमफ्राय बेबायदिनो क्लास 5नियाबो बिदिनो एखे फराफारिनिफ्राय होनाय जादों बेजों लोगोसे जिके थाबाय नैथि खेब जाबाय दिनै सेथि खेबाव माबायदि मोनदों? सेथि खेबावबो खोब मोजाङानो जादों आरो बै समाव जोङो एसे फार्स्ट होनायमोन नालाय थांनाय बोसोराव एसे गोनो गोथो जादोंमोन जे गार्जेनफोरा बेसेबांखिनि जोंखौ माने बाहागो कपारेसन खालामदों एबा बेसेबांखिनि स्टुडेन्टआ बाहागो लानो थाखाय साहस खालामो ना खालामा जोंनि स्टुडेन्टफोरा जितु क्लास 4 आरो 5 नि बैसोनि बेखौ फार्स्ट टाइमनि थाखाय खुंनाय जादों बिदिहाय ओमफ्राय जोङो होखांनायनि उनाव एग्जाम खालि जोङो मिथिबाय जों माने बहुत इन्टारेस्टेड स' जों सानबाय जे मा जायगाजों खोथा गैया थांनाय बाराव जोङो मोनबा सेन्टाराव जों लांदोंमोन गामिनि फरायसालिफोरावबो जों होदोंमोन उनाव जों मिथिनो मोनबाय जे मा जायगाजों खोथा गैया गार्जेन आरो स्टुडेन्टखौ टु माच इन्टारेस्टेडखा ओंखायनो जों देग्लाय जों सावरायनानै मोनसे जोङो दखराफोराव सावरायबाय जोंहा कमिटिनि सार्टिफिकेट कमिटिजों सावरायनानै देग्लाय टंला कलेजाव जों मोनसेल' सेन्टार खालामनानै बेवहाय दानि बुंखाबो गार्जेनफोरखौबो माने फावसायनानै थायाखै बाहागो लानो। रिजाल्टनि फिथाइया माबायदि जागोन? सेथि नैथि रिजाल्टआथ' बेवहाय मोजाङानो जागोन जों आसा खालामदों जे बेवहाय थांनायफोरावबो 80 प्लास जितु मोन्दोंमोन देग्लायबो जों बेखौनो सानदों जे आरो जोंनि गेजेरावथ' दायो बुंनो नांगोन जे स्टुडेन्टफोरनि जितु फरायनायनि जितु मोनसे थासारि कम्पिटिसन थासारि जितु बारायनाय हिसाबै बिसोर देग्लाय माने थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बांसिन माने मोजां जागोन आरो रिजाल्टआ बांसिन मोजां मा थाखो लाखिगोन अफिसार जानो? फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदि लानाय जायो आरो बेनि अनगायैबो खायसे जों मोनसे टारगेट फिक्स खालामनानै लानाय जायो जे बेखिनि मार्क्सनिखिनि स्टुडेन्टखौ जोङो आलादाहै माने कनसलेसन हिसाबै बिसोरनो माने बिसोरनो जों बान्थाखौ होनाय जायो। बेयाव रोंगौथिनि जिथु फोरमान बिलाइ बे मोननाय जायो रोंगौथिनि फोरमान बिलाइखौ होनाय जायो जोंहा बेवहाय जायफोरानोखि फार्स्ट सेकेन्ड थार्ड मोनगोन बिथांमोननि रोंगौथिनि जिथु फोरमान बिलाइ बेनिफ्राय जों माबा मोनसे एकाडेमिक लोगोसे गिफ्ट होबावनाय जायो बेखौ जोंहा फैबाय थानाय एनुवेल कनफारेन्स जागोन एबसुनि बेवहाय जोङो होनाय जायो थांनाय बोसोराव जों सिबिल जादोंमोन बेवहाय जों बेबायदिनो होनाय जागोन देग्लाय रतनपुर जोंहा जागोन बेवहाय जों फार्स्ट सेकेन्ड थार्ड पजिसनाव बेवहाय बान्था